खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय जोंनि बे प्रान्जल नार्जारि निउस चेनेलाव दिनै जोङो मोनसे रादाब मोनदों। बे रादाबानो जाहैबाय गेमस्रि आरो जेम्सनिफ्राय गेमस्रि आरो जेम्सखौ BCAA निफ्राय बोख्लायनाय जाबाय। थि गैयै समसिम बा थिखानाय गैयै समसिम बोख्लायनाय जाबाय। बिसोरो गावसोरनि आखुनि थाखाय BCAA निफ्राय बोख्लाय जाबाय। बे खौरांखौ दानि बावैसो मोनदों आरो गोबानो बे खौरांखौ सोंहरगासिनो दंमोन। दहाय फुंबिलिनि भिडिअबो सोंहरदों, मैयानि भिडिअफोरावबो सोंहरदों। दा बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। गोबानो सोंहरदोंमोन जे गेमस्रि आरो जेम्सखौ बर' सावथुन मुलुगनिफ्राय मा खालामनाय जाखो बेखौ सोंहरदोंमोन। दा बिसोर सानैखौ बोख्लायनाय जाबाय। बेनो खौराङा लोगोफोर। दा बिसोरो गैला, नाथाय इउटुबनिफ्राय नङा, इउटुबाव दंगासिनो दङ। इउटुबाव नोंथांमोना नायनो हागोन गेमस्रि दैमारि आरो जेम्स मुसाहारिमोननि भिडिअ। बिथांमोनखौ इउटुबनिफ्राय बेन खालामनाय जायाखै। इउटुबनिफ्राय बेन खालामनाय जायाखै माने इउटुबाथ' BCAA नि नङाना, बेनिखायनो बेन खालामनाय जायाखै इउटुबनिफ्राय। दा बेखिनियानो आरोना रायजोफोर, बे गेमस्रि दैमारि आरो जेम्स मुसाहारिमोनखौ बर' सावथुन मुलुगनिफ्राय बा इन्डास्ट्रिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय। बिसोरो आरो बर' सावथुन मुलुगाव बिसोरखौ नुनो मोननाय नंलिया आरोना। जाखिनि नुबाय बैखिनिया थाबाय, नाथाय दा बिसोरनि भिडिअखौ जोङो बर' सावथुन मुलुगाव नुनो मोननाय नंलिया। आंथ' बेनि सायाव बारा बुंनो गोसो गैया लोगोफोर। नोंथांमोना माबाफोर बुंनो गोसो दं नामा? नोंथांमोना माबाफोर बुंनो गोसो दंबा, माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला, माबा मोनसे मोजां जादोंब्ला नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आरो लोगोफोर, लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरां दङ। बे खौराङानो जाहैबाय आंनि बे प्रान्जल नार्जारि चेनेला 200K साबस्क्राइबार जानो थांगासिनो दं। नोंथांमोननि अननायावनो 200K साबस्क्राइबार, वाव, एफाग्राब गिदिर नाम्बार, बेखौ आं मोननो थांगासिनो दङ नोंथांमोननि अननायाव। दा बेनिखायनो नोंथांमोना जाय बिथांमोना आंखौ अनगासिनो दङ गोसो गोरबोनिफ्राय, नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर। दा बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।